खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय एनडिबिनि गायसनगिबि रन्जन दैमारिखौ बिसायख'थि जोब्बानो जेलनिफ्राय उदां खालामगोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन। बिटिसिनि बेरेखा दोलो इउपिपिएलनिफ्राय बिटिसि आयेन आफादाव हाग्रामा महिलारिनियाव गिदिर सोंलु खालामदोंमोन। नाथाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामगोन होननायनि सायाव सोंथि खालामनायाव ल' एन्ड अर्डार आयदाया बिटिसिनि आखायाव गैया होननानै बुंदों हाग्रामा महिलारिया। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों बयबो मिथिगौ, मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय, हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियावनो दं। सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' एनडिबि केडारफोरा जेलाव दासिमबो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2026 मायथाइनि सुप्रिम कर्टनि गोदान हियारिंनि थारिखआ पाब्लिक डमेनाव फिन फोसावजायाखै। उखिलफोरनि सम मोनै आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय बिथां गेदेमानि हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव अन्जालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' एनडिबिफोरनि गोख्रोङै नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उखिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थानो गोनां जादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन, माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि, राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै एबा उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। नाथाय मैया बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारि बिथांनि उदां अख्राङाव लाबोनो हायैनि रोखा फिननाय होदों, जेराव एनडिबिनि गाहाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय बिटिसिनि आवथायाव ल' एन्ड अर्डार गैया, रन्जन दैमारिनि जेबो तथ्य गैया बिटिसिआव, बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारिया। हाग्रामानि सोंथिनि फिननाय होनायाव बारग' एनडिबिफोरा मा फिनजाथाय होगोन, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना, बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनायनि दफाया दंमोन। नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' एनडिबिफोराल' उदां अख्राङाव फैबाय। एक्स एनडिबिफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एबसु, इउबिपिअ, एनडिपि आरो भारत सोरखार, आसाम सोरखार जथायै बिटिआर एकर्डआ जानानै थांदोंमोन, जाय एकर्डआव गोबांथार दफाफोरा दंमोन, जेराव बेबायदिनो एक्स एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनायनि दफा दंमोन। नाथाय माखासे बारग' एनडिबि केडारफोराल' उदां अख्राङाव फैनो हादों, नाथाय गेदेमा रन्जन दैमारिया उदां अख्राङाव फैनो हायाखै। गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबायदि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? जाय दैदेनगिरिया, जाय गेदेमाया बिटिआर एकर्डनि सागानगिरि, बेबादि एकर्डनि सागानगिरि जानानै माबादि बेबादि मानो जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? बेखौ गोबां समफोरावनो बर'नि माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा सोंथि दिखांबोबाय थादों। सोर दैदेनगिरिया आथिखालाव गारां दिखांगोन? सोर गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बेराफारसेथिं रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामगोन होननायनि सायाव सोंथि दिखांनायाव बिटिसिआव ल' एन्ड अर्डार आयदाया बिटिसिनि आखायाव गैया होननानै फोरमायदों बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारिया। गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक्स स्टेडियामाव गाबोन 135थि डुरान्ड कापनि गिबि मेच बादायलायनाया जागोन बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव। बर' रायजो राजाफोरखौ गासैखौबो बे समाव बड'लेण्ड एफसिखौ मदद एबा सापर्ट खालामनो थाखाय खावलायदों बर'नि गोजौ थाखोनि गेलेगिरि आरो नेसनेल लेभेलाव मुंदांखा बर'नि गेलेगिरि हलिचरन नार्जारि बिथाङा, जेराव बयखौबो बड'लेण्ड एफसिनि जानानै मदद एबा सापर्ट खालामनो खावलायदों आरो बयखौबो। गुवाहाटीयाव थांनानै नायहैनो खावलायदों जाय जाय बिथांमोना टिकेटखौ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिसन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिसन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 872035865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT platform गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब' एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT platform गोनां निउब' एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि न'खर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फनपे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT platform गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT platform गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि न'खर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फनपे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय फ्रि एडमिसन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS trip एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिस, ML बड', Political science, education, history, economics, advance Bodo' गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभाइरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।